खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै 5 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। मोनसे गोजोनथाव खौरां मोननो हागौ। साननि जागायनाया एसे मेंनो रोङै जानो हागौ, नाथाय जेरै जेरै साना दावगागोन नोंथाङा मोजां फिथाइ मोननो हमगोन। वृषभ राशि। मोनसे मुखुब समनि गेजेरावनो सावस्रिया मोजाङै थागोन। दिनै नोंथांनि थाखाय माखासे राङारि बान्था मोननो हागौ। मिथुन राशि। सावस्रिखौ जोथोन ला आरो थासारिखौ थि खालाम। दिनै नोंथांनाव सासे थाखोमानाय सुथुर थागोन, जाय नोंथांखौ गोरोन्थि फोरमान खालामनो मोजां मोनगोन। कर्क राशि। गोजोननाय, दावबायनाय आरो समाजारि लोगो हमलायनाया नोंथांखौ गोजोन आरो खुसि लाखिगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्राजों सम हगारनो हागोन आरो गावनि मोनदांथिफोरखौ बिथांनि सिगाङाव दोननो हागोन। सिंह राशि। फालांगियारिफोरनि थाखाय मोजां सान। फालांगियारि थांखिनि थाखाय हरखाबै दावबायनाया मोजां फिथाय होगोन। कन्या राशि। गोर्बोआव थानाय बिमाया मैजायाव थाबायनाय समाव जर'खा जोथोन लानांगोन। नखरनि खामानिफोरखौ फोजोबखांनायनि उनाव बे राशिनि नखरनि बिसिफोरा दिनै लांदां समाव टिभिआव सावथुन नायनो हागोन एबा गावसोरनि मबाइल फनाव मुखुब जानो हागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनो बेखौ फोरमान खालामगोन। तुला राशि। दिनै नोंथाङा मोनथिगोन दि नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोरियानो नोंखौ अराय समसिम मोजां मोनगोन। दिनै नोंथाङा होखानाय समनि सिगां नोंथांनि गासैबो हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि बिमा-बिफाफोरनि गेजेराव सासेया नोंथांखौ रां बासायनायनि गोनांथिनि सायाव बिबुंथि होनो हायो। नोंथाङा बिसोरनि खोथाखौ जोबोद गोसो होनानै खोनासंनांगोन, नङाब्ला फैबाय थानाय समाव नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। जाय लोगोफोरा मोजां आरो हेफाजाब होग्रा बिसोरजों बायजोआव थांनो मोजां सान। धनु राशि। जुदि नोंथाङा नोंथांनि मुवा-बेसादफोरनि सायाव सांग्रां नङाब्ला खहा एबा खावनाय जानो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै बांद्राय गाव-मिरुआरि खामानि मावनो हागौ। मकर राशि। नोंथांनि रागा जोंनाया नोंथांनि सावस्रिखौ गाज्रि खालामनो हागौ। जुदि नोंथाङा सिगांनि जाथायफोरनि बादै सानबाय थायोब्ला जेसेबां हायो एसेबां जिरायनो नाजा। दिनै नोंथाङा सोरबा खाथिनि सुबुंजों नांलायनो हागौ आरो थासारिया बिजिरसालियाव गोसारनो हागौ। बेनि जाहोनावनो नोंथांनि खस्थ'जों आरजिनाय रांखौ बाहायनाय जागोन। कुम्भ राशि। बैसो जानाय खुरमा बाहागिफोरा गनायथावै दाबिफोर खालामनो हागौ। नोंथांनि गोहोनि थाखोआ गोजौ जागोन मानोना नोंथांनि अनजाथावआ नोंथांनो जोबोद गोजोननाय लाबोगोन। मीन राशि। मुखुब समनि गेजेरावबो सावस्रिया मोजाङै थागोन। रांजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरखौ लानानै दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों नांलाय-खमलाय जानो हागौ। बबेखानि नोंथाङा नोंथांनि सिरि आखुजों गासैखौबो थि खालामगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथि मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।